आसामाव दैबानाजों गोहोम गोग्लैनाय फारसे बिपिएफ दोलो। दैबानाजों सिलिंखार जानाय थावनियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि थांगोन। चराइदेव शिबसागर ओनसोलाव दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनो अनसुंथाइ होगोन बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि। 10,000 मुसारि, 10,000 बिसना चादर, 10,000 ब्लिचिं पाउडार आरो 10,000 फेनेलनि 1 लिटारै बथल होगोन। आथिखालाव आफार आसामाव दैबानाजों गोबां नखरफोरा आलाय-सिलाय आरो न'-बां सिलिंखार जालांबाय। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिसि सोरखार फारसेनिफ्राय 50 लाख रां आसामनि सीएम रिलिफ फान्डआव अनसुंथाइ हरनायनि अनगायैबो आरोबाव गावनो थांनानै अनसुंथाइ हैबावनो सिगांबावदों। गाबोन एबा 6 आगस्ट 2026 खालि बिपिएफ दोलोनि जाना बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया चराइदेव शिबसागर ओनसोलाव दैबानाजों भुगिनांनाय थावनियाव थांना खहा जानाय रायजोफोरखौ खौरां लानायजों लोगोसे आथिखालाव गोनां जानाय मुवाफोरखौ अनसुंथाइ राननानै हैगोन। खैफोदनि समाव मदद होलायनायानो सुबुंनि धोरोम। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सुबुं अनफावरि बयखौबो मदद होबाय थानायखौ नुनो मोनदों। निउज डेस्क बिटिसि लाइभ 12।